नङाबाथ' जारलायानो जागोन बबाव गलांनांगौबा लकेल दाउ गोजा नांगौबा गाइस मोननै लकेल दाउ गोजा हनै दे दरजा फांहर औ जा लकेल गोजालै लकेल दाउ आदार होबाय ए ओंखायनो नागिरदों बिसोरो मा दाम हरो दा 400 450 लांनो नागिरबाय थादोंदां ए दा गिदिरखौ बिदै दैबाय थानायखाय हरनो बनदों मालाय रोंजोबखायो मेडिसिन टिसिन होनोबो मानोबो होबाय बेयाव आदार होबाय ए सेंलायलायबाय बेबायदि फिसा फिसाया नै खौनै गंथाम माबा जादों नै गारि जादों दा बे फिसा फिसा जारा आरो बे गिदिर जारा जायाखै माबासो मोननांगौलै राज फुजासो मोननांगौमोन ए राज फुजायाव माबा खेलायाव होनो ओरै थांद' फैदा नोंनि नायग्राफ्रा सोरबा दंबा औ दाउ लांफैदो नैबेयावनो बिराद जि मोजांखा दाम खमावनो होनाय जादों हलसेलाव बेसेबां होयो ओरैनो हलसेलाव बेसेबाङाव होयो हलसेल दा 430 आव हरगोन आं 430 आवनो हरगोन ने बाजाराव 50 थाखा लेसाव हरनाय जागोन आरो बाजारावथ' 500 नो दा नै हलसेलाव होगोन जाहैबाय जायगाखौ मोजां आं एड्रेसखौ होजोबगोन आंनि माबायाव नायबानो जाबाय नांगौबा नै फिसा गिदिर गासिबो दंजोबो हलसेलाव हाबाफ्राव होनोबा दाउदैबो मोनबावगोन दाउदै गफायग्रा मेसिन नै बिदि खालामनानैबो नोंथाङा जानोबो हागोन दाउदै बोरै गफाय होयो बेखौबो बानायनानै हरो आंनियाव गफायजोबनाय गासिबो बायनाय नङा दाउदै बायनानै दाउदैबो मोनगोन दाउबो मोनगोन गासिबो आरो आलासि फैगोन ना फिसा गिदिरजों माबाबा बोरैबा जायो ने फिसाफ्रा मोननाय नङा सेना जाजोबजागोन बिसोरो नैबे मासेखौ हरनांगौ नैबेबो मोननैजों मोनसे आरो बियो गग्राया माबाजों हिटजोंनो आरो बियो दंब्रा बेलाय टेम्पारेचार दंजोबो नै ओंखायनोथ' बे माबा हिट होनांबाय जुजायना मा होयो जुजाय होआब्रा बेलाय बिसिखौ बबाय ए होनबानो जाबाय बसायजोब्बाय खैदिनजों ओंखारो 18 दिननिफ्राय बेरगावगोन 23 दिनहालागै गरम हिट माने नोङो डाइरेक्ट सुनानै हिट होबाथ'